खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जानुवारि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। दुखुआ गोजान जागोन, मोजां सान। बृष राशि। गोसोआ अहंकार जानो हागौ। रावनिबो खोथा खोनासङै जानो हागौ। गुबुनजों गोरोबनाय नङा। मिथुन राशि। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। आखायाव रां रुफा थानाय नङा। गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गावखौनो गोसो हमथाना थानाया गाहाम। साना जेथो गोनां जानो हागौ। सिंह राशि। बाखनायजाथाव हाबा मावना बयनिबो थुलुंगानाय मोननो हागौ। मोजां मुं गोसारनो हागौ। कन्या राशि। सोरजोंबा थगायजानो हागौ। नोंथाङा दिनै गोथौयै सानना नायनाया मोजां जागोन। तुला राशि। बेफार फालांगि मावोब्ला रां मुलाम्फा जानो हागौ। जोबोरैनो मुलाम्फा गोनां सान जानो हागौ। वृश्चिक राशि। गावनि गोरोन्थिनि थाखाय साजा मोननो हागौ। थांखांनाय जाथायखौ लाना उनदाहा खालामनो हागौ। धनु राशि। मोजां हाबा मावनो हागोन। मान सनमान मोननो हागोन। गुबुनखौ गियान होनो हागोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। खैफोदा गोजान जागोन, मोजां सान। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय सोमजिनो हागौ। नखराव गोजोन गैयै जागोन। मीन राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। एसे थाल लानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिनो लानि। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।